गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे फरायबावबाय दिनै सोलोंगोन जोङो मोस्ट इम्पर्टेन्ट ट्रेन प्रब्लेम जाय प्रब्लेमा एग्जामाव गले गले फैबाय थायो जोङो नुनो मोनबाय थायो मोनफ्रोमबो कुइसनावनो ट्रेन प्रब्लेम बेबायदि जोङो फैबाय थायो अब्ला जों ट्रेन प्रब्लेमखौ माबायदि जोङो सर्ट ट्रिकै जोङो सल्भ खालामगोन बेखौ जोङो बेयाव सोलोंगोन दै जोङो जेनेरेलि जोङो मा दिहुनो फर्मुलाया जोंहा स्पिड समान डिस्टेंस बाय टाइम जोंहा स्पिड थायोबा जोङो स्पिडखौ दिहुननांगौबा जों मा खालामनांगोन डिस्टेंस टाइम भेलुआव थानांगोन बेबायदि जोङो दिहुननो हागोन बेनि उनाव जुदि भेलुआ किल'मिटार पार आवाराव थायोब्ला जों बेखौ माबायदि सेकेन्डआव लांगोन अब्ला जों मा खालामनांगोन 5/18 बेखौ जोङो माल्टिप्लाइ खालामनानै जोङो दिहुननांगौ जुदि मिटार पार सेकेन्डआव थायोब्ला 18/5 खौ जोङो माल्टिप्लाइ खालामनांगौ आरोना सानजाबा होबानो जोङो बेखौ जोङो किल'मिटार पार आवाराव लांनो हायो दाना नायदो कुइसन नाम्बार 1आव कुइसन नाम्बार 1आव मा दोङो कुइसन नाम्बार 1आव मा दोङो a 100-meter long train is running at the speed of 30 km/h गंसे ट्रेन बेसेबां गोलाव 100 मिटार लं ट्रेन बे बेसेबां स्पिडआव खारगासिनो 30 km/h स्पिडआव खारगासिनो बियो अब्ला मा खालामनांगौ फाइन्ड द टाइम टेकन बाय इट्स टु पास ए मेन स्टेन्डिं नियर द रेलवे लाइन माखौ दिहुननांगौ टाइमखौ दिहुननांगौ बै सासे रेलवे लाइनाव गसंना थानायखौ बेसेबां टाइमाव बियो पास माने बारलांगोन बे ट्रेना बेखौ जोङो दिहुननांगौ दै अब्ला जोङो नायनो बेयाव दिहुननि होमबा नायदो मा दङ बेयाव स्पिडा बेसेबां बेयाव 30 km/h 30 km/h बेयाव स्पिडा अब्ला जोङो बेयाव मा दङ मिटारसो दङ नालाय अब्ला आरो बेयाव एन्सारा मा दङ एन्साराव सेकेन्डसो दङ अब्ला जोङो बेखौ मायाव लांगोन सेकेन्डआव जोङो मिटार पार सेकेन्डआव जोङो लांगोन मिटार पार सेकेन्डआव लाङोब्ला जोंना फर्मुलाया मामोन बेनि 30 into 18 5/18 मिटार पार सेकेन्ड अब्ला जों बेखौ मा खालामनो हायो सिफायनो हासिगोन जोङो दाना बेखौ सिफायनोबा बेसेबां 6 जों 3 निफ्राय 6 जों 5 अब्ला मोनगोन जोङो 25/3 मोनसिगोन जोङो मिटार पार सेकेन्ड बेबायदिनो मोनगोन दाना जों मा दिहुननांगौ टाइम दिहुननांगौ टाइमनि फर्मुलाया मामोन टाइमनि फर्मुलाया डिस्टेंस बाय स्पिड अब्ला जों बुक खालामनांगोन डिस्टेंसआ बेसेबां बेयाव 100 बिनि उनाव स्पिडआ बेसेबां 25/3 अब्ला जों मा मोनगोन 100 into 3 आरो गोजौआव थाङो बेयाव ओमफ्राय 25 फैबाय दाना बेसे थाङो बेयाव 4 into 3 बेसेबां जायो 12 सेकेन्ड अब्ला जों एन्सारा माबे जागोन बेयाव 12 सेकेन्डआ जाहैगोन दै अब्ला जोङो माबायदि दिहुनगोन जोङो मिथिबाय बेखौ ना रेलवे बेबायदि प्रब्लेमा बार मोनफ्रोमबो एग्जामाव रिपिट जाबाय थायो फैबाय थायो दै नोंथांमोना बेखौ मोजां सोलोंना लाबानो जाबाय जों मिथिबाय माबायदि दिहुनो दाना जों नेक्स्ट नाम्बार 2 कुइसनखौ जोङो बेयाव सोलोंगोन 2आव मोनगोन A train 280 meter long running with a speed of 63 km/h will pass 3 in माने 280 गोलाव ट्रेना बेसेबां स्पिडआव खारदों बियो बेसेबां स्पिडआव 63 km/h स्पिडआव खारदों अब्ला बै दंफांखौ बारलांनो बेसेबां सम नांगोन होननानै बुंदों बेनो होमबा जोङो बेखौ दिहुननो हागोन जों बेसेबां सम नांगोन खाथियाव थानाय दंफांखौ बारलांनो जोंहा मा दङ बेयाव स्पिड दङ स्पिड जोङो फार्स्टआव नायग्रोनांगोन बे सेकेन्डआव दङ नालाय नैबे किल'मिटार/h अब्ला जों बेखौ मायाव लांनांगोन मिटार पार सेकेन्डआव जोङो लांनांगोन 63 किल'मिटार
per hour दोङो बेखौ जों मा लिरनो हागोन 63 into मा लिरनो हागोन 18/5 18/5 खौ जोङो नै 63 खौ जोङो बिदिनो दाननो हागोन नैखौ दानबा मा जागोन बेयाव 3 जों दानबा 6 बे 3 जों दानोबा 21 अब्ला मा जागोन 21 into 5 6 जों मा मोनगोन 105/6 मोनगोन जोङो अब्ला जोंहा स्पिडखौ मोनबाय बेसेबां 105/6 मोनबाय जोङो मिटार पर सेकेन्ड दाना जों माखौ दिहुननांगौ टाइमखौ दिहुननांगौ जोङो टाइमखौ दिहुननांगौ बेसेबां टाइमाव बियो पास खालामगोन बे दंफांखौ नङा होमबा टाइमखौ दिहुनबा जोंहा मा दङ बेयाव डिस्टेन्स दङ डिस्टेन्स बाय मा जागोन स्पिड डिस्टेन्स बाय स्पिड अब्ला जों निथिं दिहुननो हासिगोन t समान भेलुखौ पुट खालामनाबानो जाबाय आरो 280 बेनि उनाव 105/5 6 ना 6 अब्ला जों मा खालामनांगोन 280 into 5 into 6 divided by 105 दाना बेखौ माल्टिप्लाइ खालामनो हो 280 into 6 into 0 24 4 1680 जोङो मोनगोन 40 जायो 40 जायो 0 बेसांसो 1680 बेबायदि जोङो मोनगोन ना माने 8 into 6 बेसेबां 48 मोनगोन होमब्ला जोङो 6 दाना बेखौ डिभाइड माबा खालामना होदो राननानै होदो रानना होबा जोङो मोनगोन 16 सेकेन्ड मोनगोन जों दै एन्सारा मा जागोन 16 सेकेन्ड जागोन 16 सेकेन्ड अब्ला जोंहा क्वेश्चन नम्बर 2 आ सल्भ जाबाय ना क्वेश्चन नम्बर 2 आबो जोंहा सल्भ जाबाय नोंथांमोना बेखौ बेबायदि सल्भ खालामलांबानो जाबाय एग्जामाव आरामसे हागोन नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थाबानो एग्जामाव आरामसे माने हानाय जाहैगोन आरोना बेबायदि कुइसनखौ सल्भ खालामनो बेफोरबायदि कुइसना इम्पर्टेन्ट आरोना अब्ला जों दायो कुइसन नम्बर 3 खौ जोङो सल्भ खालामलांसै जोंहा कुइसन नम्बर 3 आ जाहैबाय a train running at the speed of 60 km/h crosses a pole in 9 seconds बे ट्रेना बेसेबां स्पिडनो 60 km/h स्पिडनो बेनिफ्राय बे पोलखौ बेसेबां सेकेन्डआव क्रस खालामो 9 सेकेन्डआव क्रस खालामो अब्ला व्हाट इज द लेंथ अफ द ट्रेन अब्ला ट्रेननि लेंथआ बेसेबां जागोन जोङो बेखौ दिहुननांगौ दै आन्सार जोंहा दङ स्पिड होनाय दङ बेसेबां 60 km/h जोंहा एन्सारा मा दङ मिटाराव दङ आरो बे सेकेन्डआव दङ जुदि एन्सारा किल'मिटार/h थानायबा जोङो नैखौ मा खालामनो हागौमोन जोङो नैखौ सोलायगौमोन माने किल'मिटार/h जों लानो हागौमोन बेखौ दायो नैखौ जोङो सोलायनांसिगोन बेखौ जोङो 60 into 5/18 बेखौ जोङो लिरनोसै दाना जों बेखौ दाननो हागोन दाना जोङो 16 दानबा बेसे थागोन बेयो 3 बेखौ 16 दानोबा 10 अब्ला जों मा जागोन 50/3 मोनगोन जोङो 50/3 मिटार/सेकेन्ड जासिगोन अब्ला जोंहा मा होनाय दंबावो टाइम होनाय दङ अब्ला जों माखौ दिहुननांगोन लेंथ डिस्टेन्सखौ जों दिहुननांगौ दै डिस्टेन्स दिहुननांगौ जोङो डिस्टेन्स d खौ दिहुननांगौ अब्ला डिस्टेन्स नि फर्मुलाया मामोन स्पिड इनटु मा जागोन स्पिड इनटु टाइम जों लिरनो हागोन अब्ला जोंहा स्पिडआ बेसेबां दङ 50/3 आरो टाइमआ बेसेबां 9 अब्ला जोङो बेजों दानबा बेसे थायो 3 थागोन अब्ला 50 into 3 बेसे मोनगोन जोङो 150 मिटार जोङो मोनगोन अब्ला जोंहा एन्सारा बेनो जाहैगोन एन्सारा बेबा जों मा 2 आ कारेक्सन जागोन बेयाव 150 जोङो इजिलि बेबायदि सल्भ खालामनानै दिहुननानै
नायनो हायो जों दै ट्रेननि प्रब्लेमखौ अब्ला जों ट्रेननि प्रब्लेमखौ जोङो मिथिबाय दायो कुइसन नाम्बार 4 खौ जोङो सल्भ खालामनो ना दायो कुइसन नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 आव मा होनाय दङ ए ट्रेन 132 मिटार लं passes a telegraph pole in 6 seconds 132 लं गोलाव ट्रेना टेलिग्राफ पोलखौ बारनो बेसेबां नांगोन 6 सेकेन्ड नांगोन अब्ला बेनि स्पिडखौ जोङो दिहुननांगौ ट्रेननि स्पिडा बेसेबां जागोन जोंहा बेयाव मिटार दङ बेयाव सेकेन्ड दङ आरो एन्सारा मा दङ किल'मिटार पार आवार जों बेखौ किल'मिटार पार आवाराव जोङो माबोरै लांगोन नाय एन्सार जोंहा मा दङ स्पिड मा दिहुननांगौ जोङो स्पिड दिहुननांगौ नङा होमबा स्पिड दिहुननांगौबा जों मा लिरनो हायो डिस्टेन्स बाय टाइम बा जोंहा डिस्टेन्सआ बेसेबां 132 आरो टाइमआ बेसेबां दङ 6 सेकेन्ड दाना जोङो बेखौ मा खालामनो हायो जोङो दाननो हागोन जों बेखौ 22 मोनगोन जों 22 मिटार पार सेकेन्ड मोनगोन जोङो रानना होयोबा जोङो 22 मिटार पार सेकेन्ड मोनसिगोन दाना जोङो 22 मिटार पार सेकेन्डखौ जों मायाव लांनांगौ किल'मिटार पार आवाराव जों लांनांगौ किल'मिटार पार आवाराव लांनोबा जोङो मा लिरनांगोन 22 into 5 by 18 by 5 किल'मिटार पार आवार बिदि जागोन दाना जोंहा बेखौ राननाबो बेसेबां 4.4 मोनगोन into 18 किल'मिटार पार आवार बिदि जागोन दाना जों बेखौ इनटु खालामब्ला बेसे जागोन 79.2 किल'मिटार पार आवार जों इजिलि बेबायदि सल्भ खालामनो हायो अब्ला जों मिथिबाय बेखौ माबोरै सल्भ खालामनानै जोङो दिहुनगोन बेखौ जोङो सोलोंबाय ना नोंथांमोना बेखौ लिरना लाबानो जाबाय मानो होनब्ला लिरना लाबा नोंसोर एग्जाम खाथियाव रिभिजन खालामनो हाफिनो प्रेक्टिस खालामनो हाफिनो बे इजि मेथड अब्ला जों दिनै मोनब्रै कुइसन सोलोंबाय नङा होमबा मोनब्रै कुइसननि एन्सार जोङो सल्भ खालामनायखौ जोङो सोलोंबाय माबोरै जोङो ट्रेननि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो नोंथांमोना आंनि बे गोदान चेनेलखौ गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय मानो होनोब्ला नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामबाय थाबासो आं भिडिअखौ लाना फैबाय थानो हागोन नङा होमबा दाथ' नै एग्जाम सफैगासिनो आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट CRPF रेलवे बेफोरबायदि जब फैगासिनो माखासे ओंखायनो नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोननो बेबायदि मोजां भिडिअ लाना फैबाय थागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था भिडिअखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालाम अब्ला दिनै जाथ'सिगोन दे